खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय दिनै जोंनि बिएम सोदोब चेनेलाव फार्स्ट टाइम गिबि खेब जोंनि स्टुडिअ एबा जोंनि मेन स्टुडिअ सिङावहाय आलासि महरै दंफैजा सनास्रि ब्रह्म आब' बिथांखौ गोसो गोरबोजों जों खुलुमनाय थाबाय दा नोंथांमोना सोंनो हागौ सनास्रि ब्रह्मआ सोर दा गोबां खम सुबुंफ्रानो मिथिगौ सनास्रि ब्रह्मआ सोर दिनै नोंथांमोना जोंनि बिएम सोदोब चेनेलनि दारै सनास्रि ब्रह्मआ सोर बेखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन रायजो राजाफोर आरो बिथांनि माखासे सुंद'यै नोंथांमोना दिनै मिथिनो मोनगोन आब' गोसो गोथारै नोंखौ खुलुमनानै जों बरायनाय थाबाय खुलुमबाय बिएम सोदोब स्टुडिअनिफ्राय आंनि मुङा सनास्रि ब्रह्म आं दिनै बेखौ लानानै फैदों गेलेनायनि बादै आंहाबो गोबां माबा दं गेलेयोमोन आरो बियो जेनेबा मायाव गेलेयोमोन आंबो बक्सिंआव गेलेयोमोन ओमफ्राय पार्टिसिपेट दं आं 2007 निफ्राय गेलेदों दा 2007 मायथाइनिफ्राय जागायदों ओमफ्राय दाबो गेलेयो नामा ओरैनो दाबो आङो प्रेक्टिस खालायो मर्निंआव प्रेक्टिस खालायो ओमफ्राय ओरैनो द्रप थानाया माबानिफ्राय 17 निफ्राय 2017 निफ्राय आङो गेलेनो हायासै बेसेबां लेभेलसिम थांखोमोन नों आब' आङो ना लेभेल सिस्टेम थाया इन्टारनेशनेल लेभेल गेलेहैदों आङो इन्टारनेशनेल लेभेल इन्टारनेशनेल बेवहाय आब'आ गासै गोबां बुरजा सार्टिफिकेट लाबोदों जोंनिसिम देखायनो थाखाय दै मोनसे खोथाया जाहैबाय कि आब'आ आंनो नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेल फेडारेसन काप आब'आ दिनै फुङाव आंनो कल खालामदोंमोन ना आं फुङाव होमबा खैथासोआव कल खालामो 6टा ना 8टा जानोसैमोन 7टासोआव कल खालामदों होनब्ला आङो 5टासो 6:30 फिन उन्दुफिनदोंसोमोन आङो सिखारनानै फिन उन्दुफिनदोंमोन बेवहाय ओमफ्राय बे आब' कल खालामबाय ओमफ्राय 10टा 11टासोआव फैफिनदोंमोन आब'आ बाट आङो टाइम होथ'नो हायिनि थाखाय आङो मोनाबिलि जराव लिंहरबाय दायो जोङो 7:30 जाबाय टाइमा नै नोंथांमोननि सिगाङाव देखायदों आङो बे गासिबो नोंथांमोननि स्क्रिनाव देखायदों आं बिराद दं आरोना बेयाव गासै 30टा सार्टिफिकेट दं दै बिदिब्ला 30टा सार्टिफिकेट दं नाय बक्सिं लेभेलाव नायदों आरो दंबावोसो ना आरो कापफोरबो दङ ना दङ होमबा बिराद दं आरोना बाट नोंथांमोना मोनसे कुइसन सोंनो हागौ एसेबां सार्टिफिकेट थासेयावबो दिनै बिथांखौ मानो सिनायाखै बे बाथ्राखौ लानानैनो आब'आबो गोबां दुखु मानो आं मानो सिनाय जायाखै बे बाथ्राखौ लानानैनो दिनै जोंनि बिएम सोदोब चेनेलाव आब'आ नुजाथिफैदों नङा होमबा आब' दिनै आब' सनास्रिया इन्टारनेशनेल लेभेलसिम गेलेबाय दिनै आब' सनास्रिया इन्टारनेशनेलसिम गेलेबाय स्टेट लेभेलसिम गेलेबाय डिस्ट्रिक्ट लेभेलसिम बारलांजोब्बाय बाट बिथाङा इन्टारनेशनेल लेभेल गेलेनायाव बिथाङा सार्टिफिकेट मोनबोदों बाट बिथाङा मेडेल मोनबोआखै नंगौ बाथ्राया बाट बिथाङा गेलेदोंमोन अब्लाबो बाथ्राया बेसो आरोना दा नैबे सनास्रि ब्रह्म आब'आ जे बै समाव गेलेदोंमोन बेखौ रावबो मिडियानि मानसिफ्रा सापर्ट खालामाखैमोन मानो होनबा 2017 मायथाइयाव बिथाङा द्रप खालामदों अब्ला 2017 मायथाइयावथ' अब्ला मिडिया होननाय बुस्थुआनो गैयामोन मिडिया होननायनि मोनसे माने एसेबां जे बिनि सायावहाय डेभलप जे मिडियायाव होथारनांगौ जास्ट ओरैनो सोरबाफोर मिडियानि माने खालामदोंब्लाबो बिथांमोन बायदिखौ नायसनामोन ओरैबायदिमोन आरो नङा होमबा जे गेदेर सुपारस्टारफोरखौल' नोजोर होयोमोन दासो एकदमबारे जानला मानला भिडिअ बानायबानो बेफोरखौ पिकआप खालामसिगोन आपल'ड खालामसिगोन भाइरेल खालामसिगोन आरो खिन्थु सिगां समाव बिदि गैयामोन जों 2018 मायथाइनिफ्राय जों बिनि सिगांनि इउटुब चेनेल खुलिखांबाय बाट जोङो अफिसियेलि जोंनि बे चेनेला जानाया 2018 मायथाइनिफ्राय जों खालामदों 2018 मायथाइनिफ्राय जों जेब्ला स्टार्ट खालामनानै आरो बिनि गेजेराव जों भिडिअ आपल'ड खालामदोंमोन अब्ला बै समनिफ्राय जों गोबां सुबुंफोरनि जों आपडेट होबोदों खिन्थु जास्ट एसे बोसोर मोनसेल' मिस जाबाय आब'आ खिन्थु आं बै समाव जुदि मोनथिनायमोनब्ला आं बै समाव ओरैबायदि भाइरेल खालामनानै बेखौ मानसिफोरनि सायाव सिनायथि होगौमोन दिनैबो आङो दा बे खामानिखौनो मावनो लाबाय रायजो राजाफोर बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामबानो जाबाय सनास्रि ब्रह्म आब'नो जेखि जायाबाबो एसे बिथांनि थाखाय मदद होनांगौ बिथांखौ खाबु होफिननांगौ आरो बिथांनि थाखाय बेनो कि बिथाङा जि रोंगौथि दङ बिथांनि थाखाय माखासे स्कुल बा स्पर्ट्स गेलेनाय गायसननायाव खामानि होनांगौ बिथांनो आब'आ माखासे नोंथांनिफ्राय बुंनानै होदों जे नोंथाङा एसेबां सार्टिफिकेट बुरजा लाबोबाय बेवहाय गिदिंनायावहाय जे वर्ल्ड मानि गिदिंबाय स्टेट मानि गिदिंबाय माबायदि नांखो ओरैनो गिगोना गियाखैमोन आरो इभेन नोंथाङा फैलाव बसुमतारिमोन नामा फैलाव बसुमतारि जे प्लेयार बिथांजोंबो नोंथाङा गेलेहैफादोंमोन जों एके सेम
श्रेणिनि ना एखेलगे हस्टेलाव थानाय आच्छा जुमुना मोनजोबो सेमोन नामा जुमुनाया मोनजा जोंनि एसे उन आरो ओमफ्राय बिस्रा गुवाहाटी सायाव जुनियर आंनि आच्छा जोङो 2007 आव फार्स्ट क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय जों फार्स्ट प्लेयारा बक्सिं फैलावा चिरां आंहा क'क्राझारनिफ्राय फार्स्ट जाबाय औ दा क'क्राझाराव जों सानैल' इन्टारनेसनेल प्लेयार दं बक्सिंआव सासे जाबाय अनजालि मोसाहारि ओमफ्राय आं आरो दा अनजालि मोसाहारिया मा खालामगासिनो दं बेयो जब मावबाय आरो बा नोंहासो गैया नोंथांमोना मा सानो रायजो राजाफोर बिथाङा जब मोननांगौ ना मोननाङा एफा बुरजा सार्टिफिकेट थानानै ना बिथांखौ बेबायदि जेसेबांखिनि रोंगौथि इन्टारनेसनेलाव थांनाय सुबुंखौ मा जों बेखौ नांला होननानै जों बेखौ माने मोनसे डास्टबिनाव गारना दोननांसिगौ नामा आं सानो अल इज गल बिथांमोनखौ नायनानै माखासे सुबुंफोरा सोलोंदोंबो जानांगौ बिथांमोनखौ खोनानानै माखासे सुबुंफोरा सोलोंदों जानांगौ नाथाय मिडियाफ्रावसो ओंखाराखै आब'आ मा लुबैदों दा आङो रायजो राजाखौ बेखौनो बुंनो सानो जेनेबा एसेबां हायो आंनि थाखायबो शेयार खालाम मानो होनबा आंनावबो बिराद रोंगौथि दं जेनेबा बेखौनो आं आरो बिटिआर सरकारनिफ्राय बेखौनो बुंनो सानो सारमोना जाहाथे आंखौबो सापर्ट होयो माबा मोनसे जब होयो इयुनाव आंबो स्पर्ट्सआव ओंखारलांनो थाखाय बेखौनो आं आसा खालामो आरो स्पर्ट्सनि इएमजों नोंथाङा दासिम लोगो हमनो हागोन आङो थांदोंमोन लोगो हमनो नाथाय लोगो मोना सारा थाया अबावबा दा गिदिंलायगासिनो दा बिजि बेखायनो नोंथाङा थि खालामनानै बिथांनि जायफोर पिएफोर बिथांमोनजों ज' थि खालामनानै नोंथाङा रायज्लाय निस्सय बिथाङा लोगो हमगोन बाट आं बेखौसो सोंनो लुबैदों नोंथांनियाव जेब्ला नोंथाङा 2017 मायथाइयाव गेलेदोंमोन 2007 मायथाइनिफ्राय 2016 बा 17 नेसनेल पार्टिसिपेट खालामबावदों आङो 16 आव आरोना इन्टारनेसनेल पार्टिसिपेट खालामबावदों आरो गोबां मोजां माने सार्टिफिकेट बेयाव सार्टिफिकेट बिराद दं बिरादनो मोनसे बिराद हेभि सार्टिफिकेट दङ नैबे माने इन्डियानि आरोना औ सब आसाम स्टेट जानानै गेलेजोबनाय आरो आसाम स्टेट जानानै गेलेजोबना सनास्रि ब्रह्म आरोना ओमफ्राय बिथांनि बिफानि मुङा जाबाय गाग्रेसर ब्रह्म जगेश्वर ना आच्छा जगेश्वर खिन्थु बेयाव गाग्रेसर लिरदों जे औ गाग्रेसर लिरदों स्पेलिं मिस्टेक जायो एसे स्पेलिं मिस्टेक जादों ना बेफोराव आलदा दं आच्छा नोंना बेसेबां वेट दा बेसेबांमोन आङो 48 आव गेलेयो ओमफ्राय 51 फ्लाइआव गेलेयो आरो फ्लाइआव गेलेयोमोन आरोना मोननै वेटआव गेलेयो 48 केजि ओं क'क्राझारनि फार्स्टआवबो मोननै दं माथो गोबांना आच्छा जुनियर नेसनेल नों बबेनि आब' आङो बेसिकलि हाबा जायैनि सिगां माबा सालाकाथि फुकागाव क'क्राझारनिनो औ आच्छा ओमफ्राय बिनि गेजेराव हाबा जाहैबाय दायो आं बर' बाथारमारि क'क्राझार डिस्ट्रिक्ट क'क्राझार टाउननि सिङाव थानाय माने क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय क'क्राझार टाउननि एरियानि माने बर' बाथामारि होननाय मोनसे गंगा नोगोर खाथि सुदेमपुर बे जायगायाव बिथाङा थायो साइन्स कलेज आच्छा साइन्स एरिया जाबाय आच्छा साइन्स कलेज लिरना आं मोनसे बाथ्रा सोंनो लुबैदों नों जेब्ला 2007 मायथाइयाव जेब्ला नोङो गेलेनायखौ जागायजेनदोंमोन अब्ला बे समाव बिटिआर सरकारनिफ्राय माने बिटिआरथ' नङामोन बे समाव बिटिसि सरकारनि इएमफोरनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखैमोन नामा जेबो अनसुंथाइ मोनाखै जेनेबा जोंखौथ' स्टेटनिफ्रायनो लांखायो ओमफ्राय बिदिनो थाइसे थाइनै जों रावनिफ्राय फेमास खालामनो थाखाय माखासे लेभेलाव माखासेयाव देरहाबोदों आरो देरहाबोआखैबाबो इन्सपिरेसन मोनसे थुलुंगा खालामनो थाखाय नोंथांनियाव नुजाथिफैगोन ना फैयाखैमोन नुजाथियाखै आरो रायज्लायाखैबो नोंथाङा कन्टेक्ट जेबो खालायाखै नों खालामनो नाजायाखैमोन खालायाखै बे समाव जोङो माने सायाव थायोमोन सायाव थानानैसो प्रेक्टिस होयोमोन ओमफ्राय 2013 नों बारा आइडिया मोनाखैमोन नामा बे समावहाय जे नोंथाङा बे आइडिया मोनाखै माने जोङो बेबायदि बिनाय माबानाय गैथ'वामोन आरोखि बे समाव माने बिदिमोन आरो ओमफ्राय बे समाव रावबो इएमजोंबो बिटिसिनि इएमफोरजोंबो सिगांनि इएमफोरजोंबो आरो गेदेर गोलाव माने एमएलएफोरजोंबो लोगो हमदों ओमफ्राय बिदिनो सापर्ट जेनेबा फैसा होनाय मानाय बिदि बांद्राय गैया आरो नों माने लोगो हमदोंबाबो लोगो हमहैयोमोन बिदिनो फैसाफोरनि जेनेबा फैसाफोर माने माबाफोर जेनेबा साख्रि बाख्रि थायाव गैया जेबो बुंनानैबो होनाय गैया आच्छा गेलेबाय था बे समाव ओरैनो इएमआ सोरमोन बे समाव स्पर्ट्सनियाव माबा बै माबा सारा मा नामलाय बै
Monosara. Mono seperti. Mono saya lagi ni. Mono. Be. ঠিক আছে মানে नामखौ ओमफ्राय बिनि उनावहाय डनेसर आच्छा डनेसर बे जादोंमोन आरोना मन'आ सोरखौ होनदोंमोनथाय आं मिथिला नंदिया मन' कुमार आच्छा गोसोआवबो गैलायलांहा बे आब'आ गोसोआव माने बारा गोग्लैजोबासै आरोना बिथाङा बेसेबां लोगो हमहैदोंमोन बिसोरजोंबो लोगो हमबाबो बिदिनि बांद्राय जों बियामोन आरोखि गावसोर हरनांगौमोन जेनेबा बिसोरखौ नायनानै इन्सपिरेसननि थाखाय बा मिनिस्ट्रि अफ Youth Affairs and Sports National Level North Eastern Game. North East Game. बे 50 केजिनि जादोंमोन ना? औ 50 केजियाव गेलेदोंमोन थार्ड प्राइज मोनो आरो बे नर्थ इस्ट लेभेलनिसो आरो बे नेसनेल लेभेलाव फार्स्ट नेसनेल लेभेलाव आङो फार्स्ट 2007-08आव माबा मोन्दों फार्स्ट गेलेनायाव अन्ध्र प्रदेशआव सिलभार मोन्दों बे समाव जुनियर गोलैयोमोन आरोखि उन्दैमोन एसे ओमफ्रायो सेनियराव पार्टिसिपेट जोबसो जाहैबाय माने एसे थाब जाहैबाय गोदानबो जाहैबाय आङो एक्सपिरियेन्स बांद्राय गैया सिनियराव दासो एसे जालांहांबायमोन आरोखि मा सानदों नों गेलेफिननो गोसो जादोंना सारमोना जाहाथे सापर्ट आंखौ माबा मोनसे रेहाय होयो जेनेबा जबफोर होयो आंबो सुरु खालामफिनगोन गेलेनायाथ' दंखायो एक्सपिरियेन्सआ दा बेखौनो आसा खालामो सारमोनाबो आंखौ जब माबायो आरो साख्रि माने नों डाइरेक्टलि माने आसाम सरकारनिसिम नों बे मेसेजखौ बुंनो सानदों आरो ना औ आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा अननानै जाहाथे आंखौ माबा होयो जब होयो जबखौनो आं बिगोन मानो होनबा जबनि अनगा जेबो गैखाया नालाय मोनबा मोजां आरोखि इयुनाव जेनेबा आंबो सापर्ट होलांनो हायो उनफारसेखौ बेखौ सानो आरोखि आङो सनास्रि ब्रह्म आब'आ जोंनि स्टुडिय'सिम फैदों दासिम 8 बाजि जाबाय ओमफ्राय 8 रिंगा जाबाय आरो जों बे भिडिअखौ रेकर्ड खालामदों ओमफ्राय बिनि गेजेराव दायो बिथाङा जि बुंनांगौ बुंबाय बिथांनो माने माखासे जिखिनि खस्थ' खालामदोंमोन बिथाङा 9 to 10 इयार्सनि गेजेरसिम बा 8 to 9 नङा होमबा बे 8 to 9 इयार्स जे बिथाङा माने गेम गेलेनानै हादोरनि थाखाय माखासे नाजादोंमोन बिथाङा लाबोनो हायाखैबाबो निस्सय बिथाङा नाजादोंमोन आरो बै नाजानायखौ जों जुदि बेबायदि फेलें खालामोब्ला निस्सय जोंनि गोसोआ माने जायफोर गेलेगिरि बिथांमोननि गोसोआ थुलुंगा माने जानाय नङा है जों जेनेबाथाय जोंखौ नायखानाय नङा अब्ला जों देरहागोन ना जेनगोन जों मा मिथिगौ दाबो आंनि गामियाव सानो खोमा आंखौ जेनेबा जेबो जानो हायासै फार्स्ट आंनो ओंखारजेननायमोन स्पर्ट्सआव जों गामिनिफ्राय दासिमबो रावबो गैया बे आरोखि दा जाहाथे जेबो जायैखौ नुनानै माने बिसोर जेबो बेफोरबायदि जानाङा साननाङा बिदि आं जायाखैबाबो सानना आरोखि गेलेनायाव आगान हो आरोखि बेखौ आं सानो गेलेनानै माबायदि मोनखो एक्सपिरियेन्सआ गेलेनानैथ' बिराद एक्सपिरियेन्स जाहांबायमोन आं दा सिनियराव हाबहांबायमोन ना बेखायनो ओमफ्राय दा नै द्रप थाबाय आरो हाबा माला जादों आबा आं हाबाखौ 2017आव जादों आरो जेबो गैया राहा गैयाना ओरै थांलाय ओरै फैलायल' जाहैबाय थानो थाखायबो आं साइनिफ्राय आउट जाबाय अबाव थानो भारा लानानैथ' आं थानो हाया आंनो बे आंनि कचजों थांलाय फैलाय गुवाहाटियाव थाहैयो एखमबा आंनि कचआ गिता सानु बेजों थाहैयो बेनावनो जायो एखमबा फैफिनसैलाय न'आव बिदिनो सोलिलांदों आरो 16सिमा ओमफ्राय 7सिमाव थाङै थुङै हाबा जानाय जाहैबाय आरो आब'आ दाथ' हाबा जाबाय खिन्थु बै समाव बिराद खस्थ' आरोना जेनेबा बिसोरनि कच होनानै लाङोमोन लांबोयोमोन फैयोमोन आरो बिनि गेजेरावहाय एक्सुवेलि बे कच लांलाय लाबोलाया बेफोरो जाखायो बेयाव थांनाय मानाय आरोना मानो होनबा बिथांमोनहा जाय गेलेगिरि खायसे माहाजोन जाजोबा बयनावबो रां रुफा थाजोबनाय बेफोरबायदि जाजोबा आरोना दायो बिथांखौ लांदोंमोन आरो बिथाङा गेलेदोंमोनबो आरो बिथाङा गोबां सार्टिफिकेट लाबोनो हाबाय लोगोसे बिथाङा नोंगौ मेडेल लाबोनो हायाखै बाट जुदि हायोब्ला आसाम सरकारा बा हायोब्ला बिटिआर सरकारा बिनि सायाव एसे नोजोर होदों हायोब्ला आरोना जुदि बिथांमोना बे सार्टिफिकेटखौ नायनानै जुदि हानाय बायदि मोनदोंब्ला आं आसा खालामो आब'आ माने जब मोनाब्लाबो नोंथाङा बेनि सायावहाय खेल गेलेनायावहाय माखासेफोर फिसानो बिटिआरनि गेलेगिरि जायगाफ्राव नोंथाङा माबा मोनसेफोर रेसपन्सिबिलिटि मोनो आं बेखौ सानो आसा खालामो मिजिंथियो बा बिटिआरनि एस'सियेसनफ्राव माखासे बिबानफोर मोनथों नङा होमबा बेखौ आं सानो जोंनि
जोंनि बिटिआरनि माखासे स्पर्ट्स दैदेनगिरिफ्रा बिनि सायाव नोजोर होनानै मा हायो बिथांमोनहा बिथांमोननि सायावसो बा जों जे बे बाथ्राखौ नोंथांनि दुखुखौ जों मोनथिनानै बे भिडिअखौ दिनै बानायनाय जाबाय बे भिडिअ बानायनायावहाय नोंथांमोननि सायाव आं नोंथांमोनखौ एक्सप्लर खालामनानै दिन्थिनो लुबैनानै नोंथांमोननि सायाव आं बे माने जाय मानसिया जौगादोंमोन बे समावहाय जौगानानै जे फावसायनानै जाय मानसिफ्रा बेखौ सिनाया जाय मानसिया फैलावमोन बायदि जों गेलेफादोंमोन फैलावमोन बायदि जों एखे ट्रेनिं होनाय बिसोर जाहोदों आंबो बेसेबां सेम होमबा बेबायदि मानसिया दिनै बिथांमोनजों समान गैफाया मानि थाखाय रां रुफा फाइनेन्सियेलि प्रब्लेमनि थाखाय दा बिथाङा बै समावहाय थाफानो हायासै आरो बिथाङा 2016 मायथाइयाव ड्रप आउट खालामनानै 2017 मायथाइयाव हाबा जानो गोनां जाबाय आरो हाबा जाखांनायनि उनावहाय बिथांजों कन्टेक्टबो गैला माबो गैला स' आरो बेनि गेजेराव मिडियानि जेबो इसेबां एक्सपार्ट गैयामोन बे समावहाय आरो बेनि थाखायनो बैनि जाहोननि थाखायनो दिनै आब'आ थालांनो गोनां जाबाय स' रायजो राजाफोर बयनिबो साननाय हनाया माने एखे जाया बयनिबो साननाय हनाय एबा सानजोबनायाव जि बुंनाय बाथ्रा बे एखे जाया जेरै फैलाव बसुमतारिनाव जि गुन दंमोन बा जि दैजनि गुन दंमोन बा माबा मोनसे बिथांनियाव न'खराव जि माबा मोनसे बिथांखौ सापर्ट खालामग्रा सुबुंफोर दंमोन बाट बे आब'नि गेजेराव गैयामोन बिथाङा रुम भारा थानो हानाय गोहोआनो गैयामोन आब'नियावहाय जायनि जाहोनाव आब'आ बै समावहाय हाबा जानोबो गोनां जाबाय बेखौ बिथाङा गावनो अलरेडि बुंबाय स' बिनिखायनो आङो नोंथांमोनखौ बुंगोन भिडिअखौ जेसेबांखिनि हायो सेयार खालाम जाहाथे माने आसाम सरकारनिसिम सहैयो एबा बिटिआर सरकारनिसिम सहैयो बिटिआर सरकारनि बे स्पर्ट्सनि दैदेनगिरिसिम सहैयो बिथांमोना जाहाथे बिनि सायावहाय मा आयेन बा बेखौ जुदि लानो हागोन ना हाया बा बिथांमोननो होनो हागोन ना हाया बेखौ जाहाथे नायथों आरोना बिथांमोना बेवहाय 30थासो सार्टिफिकेटनि बारा दं आरो न'आव दंबावो होनना बुंदों स' बिथाङा लाबोनानै देखायफैदों प्रुफनि थाखाय माने जाहाथे बे सार्टिफिकेटखौ नायनानै बिथांमोना मा बिबान होनो हायो बेखौ नायनानै होबानो जाबाय जोंनि फारसेनिफ्राय बेखौ बुंनानै ओमफ्राय आब'आ माबाफोर बुंबावनो बेनो जाबाय आरो बुजिसिगोन सारमोनाबो अननानै आंखौ हेफाजाब होदो बेखौनो बुंबाय जागोन दे स' आसा खालामो नोंथाङा नेक्स्टआवहाय माने एसे गेलेनाय जिखिनि बिबान रेसपन्सिबिलिटि जोंनि बिटिआरआव जे गेलेनायनि खोन्दो बा एसोसिएसन थायो बेफोराव बिबान मोनथोंसै बेखौ जों मोनसे खोथा मोनोब्लाथ' दे बुं आं दा मा होनो फंबाय प्रकाश नार्जारिखौ इउटुबाव नुबाय थानानै जमुना बर' बिसोरखौ सापर्ट होगासिनो बेखौ नुनानै आंबो कन्टेक्ट खालामदों आरोखि थानो हायाखै आङो खालामनायसै कन्टेक्ट खालामनायसै होननानै आं खालामनानै दिनै बेयाव फैनाय जादों आरो बेनि थाखाय प्रकाश नार्जारि फंबायनिसिम गोजोननाय थाबाय आरो वेलकाम बाट आं मोनसे बाथ्रा बुंनो नोंथाङा दहाय फन कल खालामबाय आं दिनैनो खालामबाय नोंखौ नङा होमबा स' आं माने सापर्टआव बयजोंबो सापर्ट आं मोजां मोनदों नायबाय थायो आङो नायनायाबो आं स्पेसियेलि बेखौसो बुंगोन थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय दिनै बे स्टुडिअ'आव फार्स्ट टाइम नोंजोंनो इन्टारभिउ लादों आब' सासे स्पर्ट्स गेलेग्रा बेबो सासे सिनियर लेभेलनि नङा होमबा सासे सिनियर लेभेलनि गोजौ थाखोनि बाट नोंथाङा नुनायावसो दायो नोंथाङा माने हाबा जाखांनायनि उनावहाय एसे गाहाय बाट नोंथाङा जुदि बै समाव गेलेबाय थायोमोनब्ला नोंथाङा बै समाव माबायदि मानिफ्राय मा जालांगौमोन इसोरासो मिथिगौ इसोरा मिथिगौमोन स' थेंक इउ स' माच आब' फैनायनि थाखाय खुलुमनाय थाबाय थेंक इउ स' माच रायजो राजाफोर अननानै प्लिज जेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालामना हो आंनि थाखाय नङा नैबे सनास्रि ब्रह्म आब'नि थाखाय प्लिज अननानै शेयार खालाम दैदेनगिरिफोरनिसिम सहैयो खुलुमनाय थाबाय